PRP long live, long live, long live. PRP long live, long live, long live. PRP long live, long live, long live. PRP Zindabad, Zindabad, Zindabad. PRP Zindabad, Zindabad, Zindabad. PRP Zindabad, Zindabad, Zindabad. Lokasabha bisaikotini थाखाय PRP राजखान्थि हान्जानि फोसावदिंनाया दिनैनिफ्राय जागायबाय। लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैनाय लोगो लोगो मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया गाव गावनि हान्जाखौ राफोद खालामनो थाखाय बायदि बायदि हाबाफारि लानाय बे समाव नुनो मोनगासिनो दं। बेबायदिनो दिनै क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाइ बाजारनिफ्राय PRP बा पाब्लिक रिलेशन्स पार्टिया गावनि दोलोखौ लानानै फोसावदिं हाबाफारिखौ जागायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि PRP पार्टिनि बिजाथि थामहिनबा 1 नं क'क्राझार ST लकसभा बियाबनि बिजाथि बिथां रन्जय कुमार ब्रह्मआ बे हाबाफारियाव बाहागो लानानै फोरमायोदि जोंनि दोलोआ देरहागोना 100% रोखा आरो UPPL BPFआ जोंनि थाखाय जेबो फेक्टर नङा होननानै रोखा फोरमायो। पाब्लिक रिलेशन्स पार्टिनि बिजाथि रन्जय कुमार ब्रह्म बिथाङा क'क्राझार लकसभा बियाबाव साक्सेसफुल देरहासार जायोब्ला मिरु सरकारनिफ्राय मोजां देहा फाहामसालि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लाबोनायनि बाथ्राफोरखौ जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनिफ्राय आङो लोंहो लानानै मानसिफोर लानानै दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय जे बेबायदिनो सोलिबाय थासिगोन खारन मानो होनना बुङोबा जोंनि पार्टिनिफ्राय बे देरहासार फैबाय थानाय दिनाव बे साक्सेस आं सानदों बे खुनु रैखा गैला जेरैखि जाया जोंनि पार्टिनिफ्राय बे देरहानाया 100% खाथां नुगासिनो दं। मानो होनना बुङोबा दिनैनिफ्राय जों बिराद हेभि माने जरदार जोंनि केम्पेइनाव थांगासिनो दङ आरो बे सिस्टेमनि जोंना सोलिलांबाय थासिगोन आरो फैबाय थानाय दिनाव आं सानोदि जोंनि पार्टिखौ लानानै जों खुनु बेयाव दाउट साननांगौ गैला खारन गोबां मानसिफ्रा जनगोष्ठिफ्रा बुंबाय थादों जे मालाबाबो जों थाइसेबो हांहद पुन्जिखौ मोनाखै जे एमपिनि फान्डखौ दिनै नैबेनि खेथ्रआव आं सानदों फैबाय थानाय दिनाव बिसायख'थियाव जोंनि 1 नं लकसभा सिटनिफ्राय जोंनि देरहानाया बेयाव 100% सियरनि सिट जाबाय आरो फाइदा आङो सरकार थानाय हिसाबै UPPL भार्सेस माबाजों जागोनाखि जोंनि बे माबाजों पाब्लिक रिलेशन पार्टिजों आरो जोंनि नेतृत्व जिहेतु बे पाब्लिक रिलेशनशिप पार्टिनि गेजेराव बे देरहासारनाय 100% रैखा गैया बेयाव जेरैखि जाया साक्सेसफुल जागोन जों भबिष्यतआव नुहुरो भबिष्यतनिल' खोथा नङा आरो फैबाय थानाय दिनाव जोङो आरो बेल' नङा जों बिसायख'थियावबो जों जेरैखि जाया साखाफारा जाखाबायानो आरो जोंनि नैबे पाब्लिक रिलेशन पार्टिखौ जों लानानै फैबाय थानाय दिनाव जेरैखि जाया साक्सेसफुल जागोन बेखौ जों नुदों आरो गोबां जनगोष्ठिफ्रा आरो बिदा फंबायफ्रा लोंहोर फैनानै जों सावरायगासिनो दङ आरो गोबां UPPL BPFनिफ्राय फैगासिनो दङ बेखौ जों नुनो मोनदों आरो भाइस प्रेसिडेन्ट आरो चेयारमेन बिथांमोनाबो कয়েকজন साफा सानै सावरायगासिनो दं। बिथांमोना मानो होननानै बुङोब्ला गोबाङैनो बाबाय जे बिसिनि हाग्रामा आरो प्रमदनि लिडखौ नायनानै बयबो नोरजिया नुदों आरो सबसे दुखु गोनां बाथ्राया बेखौनो जों बुंनो सानो दिनै पाब्लिक रिलेशन पार्टी मानो थाखाय दिनै दिहुननो गोनां जादों थासेयाव बे खोथायाव माखासे मानसिफ्रा सोंदों आंनिसिम दा ओंखायनो आं बुंनायनि बाथ्राया नैबेनो फैगोन जेरैखि जाया जोंहा नैबे फैबाय थानाय दिनाव जोंनि पार्टिया जेरैखि जाया साक्सेसफुल जागोन बेखौ नुहुरगासिनो दं गमामायैनो आरो बे खुनु दाउट गैला मानो होननानै बुङोब्ला गोबां जनगोष्ठिफ्रा जे बिदा फंबायफ्राबो लेंहर फैनानै जोंनि पार्टियाव जइन जाफैदों आरो नुनो मोनदों जे नोंथांमोना आरो फैबावगोन मानो होननानै बुङोबा एबार होनदों पार्टिखौ जों क'क्राझाराव खुनु केन्डिडेटखौ नाया एज ए मानसि गुड हिउमेन बिं हिसाबै जों केन्डिडेटखौ एबा सायख'गोन खारन 10 बोसोराव जेरेखम मना बरबरमानि हिरा सरनिया जों लुथिफिननानै थांबाय जाहाथे बेबायदि चान्सखौ फैबाय थानाय दिनाव आरो जों होबावा होननानै बे खेथ्रखौ बयबो रायजो राजा आफा बिदा फंबायफ्रा आंजों लोगो लेंहर फैनानै सापर्ट खालामदों खारन जोंना मोनसे फिसा मोनसे रिजनाल पार्टि जिहेतु जों खुलिदों बे खेथ्रआव सानो जों फैबाय थानाय दिनाव जोंनि पार्टियाबो देरहासार जागोन 100% खारन दिनैनिफ्राय जोङो जेरावखि थाङा मानो जों गिदिर जों केम्पेइन खालामसिगोन जेनेबा स्टार्ट खालामसिगोन जेसेबांखि हाया आरो लोगोफ्रा माखासे जोंनि माखासे हान्जाफ्रा जोंजों आरो फैगासिनो दं गोबां
TMC निफ्रायबो गैयाबाबो 1600 जनसो जइन जाफैगोन आरो बिनि उनाव गोबां कयेकजन कंग्रेसनिफ्रायबो सावरायगासिनो दङ थांनाय आरो बे माखासे BJP निफ्राय फैगोन आरोखि बे खेत्रआव आङो माखासे खबर मोनगासिनो दं जे जोंनि पार्टियाव फैगोन रिजनाल पार्टी हिसाबै ओंखायनो जों दा गमामायैनो बेखौनो जोंहा दाउट गैला फायदा खिन्थु सरकार दं हिसाबै UPPL जों जागोन बे खाथां निश्चित बेखौनो प्रमदनि जादुआ सलिला हाग्रामानि जादुआ सलिला आरो बे हेमन्त बिश्व शर्मानि बे जेरखम BJP भ्रष्टाचारि सयराचारि बेबायदि बेजों जाय बे जेरखम दा बोनजानानै ला जोंनि लासिं सिंनि बाथ्रा बुंनो थाङोबा प्रमद आरो हाग्रामाखौ जों बेयाव आरो खुनु दिन जों सापर्ट खालामनो हाला 6 सिडुल ओनसोलाव गासिबो बिदा फंबाय जा जनगोष्ठी जों माहारि थासारि जा थांनानै थानायनि जा भबिष्यतआव जा खोथा दङ जों रक्षना बेखना नांगौ जों बे जे बुंनो थाङोबा दिनै प्रमद जोन हाग्रामा होन आरो लोगोसे माबा हिरासन बिसोर गासिबो BJP टिमजोब ओंखायनो गतिके फैबाय थानाय दिनाव जोंनि पार्टिनिफ्राय देरहानाया साक्सेसफुल निश्चित जागोन आरो गोजोन्थों जोङो दा मथा मथि जोङो थुरसिबिलाव माखासे जोंहा मिटिं दं बिनि उनाव जों गासिबो रानिं खालामगासिनो दङ आरो फुरा जोंहा साखाफारा जाखाबाय फैबाय थानाय बिषय खोथाया बेखौनो आरो रावजोंबो जोंहा सोरबाफोर माबाफोर बुङोब्ला जोंहा बेजों उसुबिदा गैला जाय लामानि सैमाया सोंगोन सोंबाय थाथों जोंहा आपत्ति गैया खारन अपोजिसन पार्टियाथ' थाखायो अपोजिसन पार्टि थाया माब्लाबो जोंना गुरुत्तर जाखानाय नङा आरो अपोजिसन थायोबा जोंहा जेसेबां अपोजिसन थायो जोंहा एसेबां स्ट्रं जायो जोंहा आपत्ति गैया दा क'क्राझारनि खेत्रआव जेरैखि जाया जोंहा बे मोनसेल' आसा खालामदों फैबाय थानाय दिनाव जोंनि पार्टिनिफ्राय देरहानांगौ बे निश्चित खारन गोबां जनगोष्ठी बिदा फंबायफ्रा रायजो राजाफ्रा बुंदों क'क्राझारनि खेत्रआव जों बे मानसि मोजां हिसाबैसो जोंगोन खुनु पार्टिखौ नाया खारन दिनैसिम जोङो हांखद पुन्जिखौ थाइसेबो मोनफेराखै बे खोथाखौ बुंदों आरोखि UPPL BPA बुंनो थाङोबा BPA फेक्टर जानाय UPPL सामान्यसो सरकार दं हिसाबै बिसोर जुदि UPPL दिनैनि दिनाव जुदि गेलेयोबा सिंगेल जुदि गेलेयोबा बिसोर आङो 1 लाखनिबो बारा भट मोननो हाया आंखाय बे एखे स्पष्ट खोथा खारन जोङो आरो दिनै आं बेखौ बुंबाय थादों मोनसे खोथाखौ आरो बुंलांबावोन मानो होनना बुङोब्ला फैबाय थानाय दिनाव जुदि जों देरहायोबा बेयाव जोङो गिदिर गिदिर फान्डिं बेखौ जों सेन्ट्रेल इउनिभारसिटि लाबोनो सेस्था खालामगोन आरो गोबां जायगा ओनसोलाव आङो सेस्था खालामो जे MP फान्डनिफ्राय जुदि भबिष्यतआव फैबाय थानाय दिनाव बिसयखथियाव जुदि जों साक्सेसफुल जायोबा देरहायोब्ला अब्ला आं पाब्लिकनि साननाय हनायखौ जेसेबांखि गांनाय उखैनायखौ आं सुफुंनो हाब्लाबो खिन्थु पाब्लिकनि हस्पिटाल लाबोगोन बिनि उनाव जों मोजां मोजां सेन्ट्रेल इउनिभारसिटिया गोबां MP फान्डिंजों लाबोनानै आं बेखौ मावनो थाखाय सेस्था खालामगोन साखाफारा बिनि थाखायनो केम्पासआव मथा मथि जोंनाथ' दा बेयाव 50-60 जनाथ' खारहां जाखागोन आरो बिनि उनाव जोङो कन्टिनिउ जों हाबगासिनो हाबगोन आरो खुनु कनसिडारेसन गैया आरोखि जोंनि आंनि मावनांगौ थांखिया बेनो खारन हस्पिटाल बिनि उनाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोजां मोजां इन्डास्ट्रि फिसा फिसा कटेक्स इन्डास्ट्रि जाहाथे जोंनि बेकार सुबुंफ्रा जाहाथे थांनानै थानो थाखाय मोनथाय मोजां मोनो खारन मानो होनना बुङोबा आसामनि इडुकेसन डिपार्टमेन्टआ बिराद टटेलि नोरजिया दा बे खेत्रखौ हेमन्त बिश्व शर्मा बिथांनाव जुदि आं सोङोब्ला बिथाङा आंनि एन्सार कुइसनखौनो होनो हाया दिनै सापज एकर्डिं टु फर एग्जाम्पल आं होगासिनो दङ मानो थाखाय नोरजिया दिनै बर' लिडारफ्रा दिनै सोरबा सासे बुंनो हादों नामा दिनै बुंगोन दिनै गोबां जोंहा कर्स दङ जोंना लिंगुइस्टिक कर्स दङ बेफोरखौ दिनै मोनसे चाइनिस दं स्पेनिश दं जार्मान दङ बे अस्ट्रेलियान लेंगुवेज दं जों बेखौ जेबो लाबोनाखै बेनि उनाव लोगोसे बेचलर अफ टुरिजम स्टाडि बेफोरबायदियाव दङ जेनेबा टुरिस्ट गाइडआवबो एभेलेबेल एक्सेट्रा बेफोरबायदि डिपार्टमेन्टआ आसामाव मोनसेबो गैया दा बेफोरबायदि खेत्रआव मास्टार डिग्रियावसो डाइरेक्ट दंहैयो मास कमाथ' दङ खिन्थु डिग्रि गैया सोरबा जुदि ग्रेजुवेट स्टुडेन्टआ दिल्ली इउनिभारसिटि मास कम फरायनो गोसोबा बेफोरबायदि जिनिसाबो गैया दा बेफोरबायदि जिनिसखौ आं ओंखायनो सेस्था खालामगोन लाबोनो थाखाय बेफोर डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टआ जुदि इडुकेसन डिपार्टमेन्टआव जुदि सोंबा खुनु आं कुइसनखौनो होनो हानाय नङा बेखौ दिनै बुंनानै नोंसिनि बे मिडियानि थ्रुयै आं बुंनो सानो आरोखि दा बेफोरबायदि खेत्रखौबो डेभेलप खालामनांगौ जायो